डायलगफोरखौ बेखौथ' गिबियावनो बयनिसिमबो खुलुमहरनाय जासिग्रोबाय आङो 2021 निफ्राय बे कालचारावहाय ओंखारजेनदों जे बर' सावथुनावहाय ओंखारजेनदों बे जाहैबाय आदा सुबर्न नै बेनि दैदेननायावहायनो ओंखारजेननाय जादों ओमफ्रायथ' डायलगफोराबोथ' बेनो खालामजोबो मा बुंनो बेनि उनैनो जों थाङो बेनोसै आरो दिनैनि बर'मायाव जिथु फेस्टिभेल जाबाय बे फिल्म फेस्टिभेल बे फेस्टिभेलखौ फैनानै नोंथाङा माबोरै मोनदों बिराद गोजोननाय मोन्दों जे आङो एबारसो फार्स्ट टाइम बे सेन्ट्रेल बिसियानि गेट टुगेदारावहाय एबारसो फार्स्ट टाइम ओमफ्राय बेयाव बयखौबो आर्टिस्टफोरखौ लोगो मोनफैनानै बिराद गोजोननाय मोन्दों आरो बयनिबो सापर्ट बिराद गोजोननाय मोन्दों ओरैनो सिगाङाव नोंथाङा फिल्म माबा एक्टिंफोर माबा ट्रेनिं लादोंमोन नामा आंथ' जेबो ट्रेनिं लानाय जायाखै जेबो कर्स लानाय जायाखै थेवबो बेखौ बिदि एक्टिं खालामनो थाखाय सोरनिफ्राय गोहो मोन्दों नोंथाङा आंथ' बिदियाव गोहो मोननाया जाहैबाय मेनावनो आदा सुबर्न जे जोंनि स्क्रिप्ट डाइरेक्टर बेनो गुरुआनो जाहैबाय बेनो बेनि दैदेननायावनो बेबायदि लामायाव फैदों बेखौ होनजायो आरो बर'नि जिथु सावथुन बुंनांगौबा माबायदि ट्रेनिं जानांगौ बा माबायदि जानांगौ बेनि बागै नोंथाङा मा बुंनो सानो बेनि बागैथ' जायखिजाया माने गावबागाव मा थानांगौ गावबागाव बेवहाय फोथायनाय थानांगौ आरो जे साक्सेस जानो थाखायथ' नाजानांगोन जेखि जाया मानो जेखौबो नाजाखानांगोन नालाय नाजानाया थानांगोन आरो बयनावबो अब्लानो जाफुंगोन नोंथाङा जाफुंनाय फावखुंगुरफोरनि सायाव बयनिबो सायावथ' बेनो बयबो मोजाङै मोजां बे कालचारखौनो जोंनि बर' सावथुनखौहाय जौगालांहोबाय थानो हायो बेखौनो आसा खालामो सिगांनि सावथुन आरो दानि सावथुन बर' सावथुन बेसेबां मा बुस्थु डिफारेन्स नोंथां नुनो मोनो डिफारेन्सआथ' आंथ' मा बुंबावनो एखेयानो जाहैबाय दानियावथ' जे जायो आरो आवगायनि समावथ' बांद्राय दावखोनायबो नुनो मोनामोन नाथाय दा दावखोहांगासिनो बेबायदिनो दावखोलांबाय थानांगौ जोंनि बर' सावथुनखौ गोजौआव लांनो थाखाय माबायदि खालामब्ला साबसिन जायो बा डिरेक्टरफोरा बा प्रडिउसारफोरा बेखौथ' बयनिबो सापर्ट नांगोन बयनिबो सापर्ट मोनबानो जे जों दावखोलांगोन जोंनिल'थ' दावखोनो हाया बयनिबो रायजो राजानि गासैनिबो सापर्ट नांगोन अब्लानो जाफुंलांजोबगोन आरो गासिबो दाथ' खामानियाथ' बेनो आरो फरायनायजों लोगोसे बेखौ लांफागासिनो दं